हे गाइस नोंथांमोनखौ फिन आंनि चेनेलाव बरायफिनबाय लोगोसे मोनसे गोदान भिडिअ लानानै फैफिनबाय। आयदाया जाबाय ससियेल स्टाडिसनि माखासे एमसिकिउस मडेल कुइसन्स लानानै फैबाय थानाय माखासे गासिबो आनजादनि थाखाय। बिदिनो आं गासिबो आनजादनि थाखाय गोदान गोदान भिडिअ लानानै फैबाय थायो। नोंथाङा जुदि दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना आंखौ सापर्ट खालाम। फैदो दाना गोलाव खालामालासिनो भिडिअखौ जागायनोसै। नाम्बार 1 कुइसन, बंग बोखावनाय समाव भारतनि भाइसरयआ सोरमोन? अब्ला नाम्बार 1 कुइसनाव मा बुंदों? बंग बोखावनाय समाव भारतनि भाइसरयआ सोरमोन होननानै सोंदों। अब्ला बेनि राइट एन्सारा जागोन अप्शन ए, लर्ड कार्जन। लर्ड कार्जनानो बंग बोखावनाय समाव भारतनि मामोन? भाइसरयमोन। फैदो दाना नेक्स्ट कुइसन। नाम्बार 2 कुइसन, सोनाब बंग आरो आसामनि राजथावनिया मामोन? अब्ला नाम्बार 2 कुइसनाव मा बुंदों? सिगाङाव सोनाब बंग आरो आसामनि राजथावनिया बबेयावमोन होननानै सोंदों। अब्ला बेनि राइट एन्सारा जागोन अप्शन बी, ढाका। ढाकायावमोन। फैदो दाना नेक्स्ट कुइसन। नाम्बार 3 कुइसन, आसामाव बबे समखौ कम्पानिनि राज होननानै मोनथिनाय जायोमोन? अब्ला बेनि राइट एन्सारा जागोन अप्शन सी, 1776 निफ्राय 1858 मायथाइसिमखौ आसामाव कम्पानिनि राज होननानै मोनथिनाय जायोमोन। फैदो दाना नेक्स्ट कुइसन। नाम्बार 4 कुइसन, 1903 मायथाइयाव आसाम एस'सिएशनखौ सोर बानायदोंमोन? अब्ला बेनि राइट एन्सारा जागोन अप्शन डी, मानिक चन्द्र बरुवा। एबा कुइसना बेबायदिबो फैनो हागौ, आसाम एस'सिएशनखौ माब्ला बानायनाय जादोंमोन? अब्ला बेनि राइट एन्सारा जागोन 1903। फैदो दाना नेक्स्ट कुइसन। कुशल कुंवरखौ माब्ला फासि होनाय जादोंमोन? अब्ला बेनि राइट एन्सारा जागोन अप्शन ए, 15 जुन 1943 मायथाइयाव कुशल कुंवरखौ फासि होनाय जादोंमोन। 6 नाम्बार कुइसन, आसाम एग्रिकालचार इउनिभार्सिटि माब्ला गायसननाय जादोंमोन? अब्ला बेनि राइट एन्सारा जागोन अप्शन बी, 1969। 1969 मायथाइयाव आसामाव एग्रिकालचार इउनिभार्सिटिखौ गायसननाय जादोंमोन। नाम्बार 7 कुइसन, रामकृष्ण मिशननि गायसनगिरिया सोर? अब्ला जोंथ' बेखौ बयबो मिथिखायो नङा होमबा? रामकृष्ण मिशननि गायसनगिरिया जाबाय स्वामी विवेकानन्द। अप्शन सी। नाम्बार 8 कुइसन, भारतनि हादरारि कंग्रेसनि गिबिसिन आफादगिरिया सोरमोन? बेनि राइट एन्सारा जागोन अप्शन डी, उमेश चन्द्र बेनार्जी। नाम्बार 9 कुइसन, गोदान रांखान्थि भुमखौरांनि बिफाया सोर? अब्ला जों सोरखौ होनना मिथियो? नैबे अप्शन ए आनो जागोन जर्ज सिसमखौ गोदान रांखान्थि भुमखौरांनि बिफा होननानै जों मिथिनो हायो। नाम्बार 10 कुइसन, बुहुमनि गासै हानि बाहागो भारतआ आवग्रिनाय हानि जौखोन्दोआ बेसेबां? माने बुहुमनि गासै हा बाहागोनि भारतआ बेसेबां जौखोन्दो जायगा आवग्रिनानै दङ होनना बुङोब्ला जोंना बे अप्शन बी, 2.4 जौखोन्दो। थिग बेबायदिनो आरो गोबां जिखिनि भिडिअ नायनो थाखाय नोंथाङा आंनि डिसक्रिप्शनाव थांना नायनो हागोन। आं डिसक्रिप्शनाव माखासे भिडिअफोरनि लिंकखौ होनानै दोनदों, एबा आङो सिगाङाव गोबां भिडिअ बानायखांबाय। नोंथाङा जुदि नायाखैब्ला डिसक्रिप्शनाव थांनानै नायनो हागोन। आं डिसक्रिप्शनाव लिंकफोरखौ होनानै दोनदों। नाम्बार 11 कुइसन, गाहायाव होनायनि उरिष्यानि राजथावनिया बबेयाव? अब्ला बेनि राइट एन्सारा जागोन अप्शन सी, माने उरिष्यानि राजथावनिखौ सोंदों। उरिष्यानि राजथावनिया बबे होनना बुङोब्ला जों मिथियो नङा होमबा? भुबनेश्वर। नाम्बार 12 कुइसन, इउनाइटेड नेशननि एबा इउएननि गाहाय मावख'आ बबेयाव? अब्ला जों बेखौथ' बयबो मिथिखायो नङा होमबा? बेनि राइट एन्सारा जागोन निउयर्क। इउएननि गाहाय मावख'आ जाबाय निउयर्कआव। नाम्बार 13 कुइसन, गाहायनि बबे हादराव मोननै हान्जा खान्थि एबा सिस्टेम दङ? अब्ला बेनि राइट एन्सारा जागोन अप्शन ए, आमेरिका। नाम्बार 14 कुइसन, उदांस्रि भारतनि गिबि ओनसोलारि एबा रिजनेल पार्टी राजखान्थि दोलोआ बबेमोन? अब्ला बेनि राइट एन्सारा जागोन अप्शन बी, DMK। अब्ला जोंहा DMK होननानै बुंबाय नङा होमबा? बेनि फुल मिनिङा मा जागोन? द्राविडा मुन्नेत्रा काजागाम। बेयो बबेयाव दङ होनना बुङोबा जोंहा दा तामिलनाडु। अब्ला बेखौ मोजाङै मिथिनो नांगौबा बेनो मा? उदांस्रि भारतनि गिबि ओनसोलारि एबा रिजनेल पार्टी राजखान्थि दोलोमोन। दाना नेक्स्ट कुइसन,
नाम्बार 15 कुइसन आसामाव गायसंजानाय गिबि गावारि एबा प्राइभेट बेंकआ जाबाय बिनि राइट एन्सार जागोन गुवाहाटी बेंक माने आसामनि गिबिसिन एबा गिबि गायसंनाय प्राइभेट बेंक होननानै बुंदों नङा होमबा प्राइभेट बेंकआ जाबाय मा गुवाहाटी बेंक गुवाहाटी बेंकआनो आसामनि गिबिसिन मा प्राइभेट बेंकमोन नोंथाङा जुदि PDF फाइल लानो लुगैयोब्ला PDF फाइल लानो हागोन आं डिसक्रिप्शनाव लिंकखौ होनानै दोनदों नाम्बार 16 कुइसन गाहायनि बबे रायजोनि सुबुं थाथायनि रोजाथिया बांसिन अब्ला जोंहा बेयाव मा मोनब्रै अपसन दङ मोनब्रै अपसनफोरनि गेजेराव वेस्ट बेंगल जागोन राइट एन्सारा अपसन डी वेस्ट बेंगल रायजोनि सुबुं थाथायनि रोजाथिया मा बांसिन नाम्बार 17 कुइसन MRP नि आबुं महरा जाबाय अपसन ए मेक्सिमाम रिटेल प्राइस अब्ला फैदो दाना नेक्स्ट कुइसन नीति आयोगनि आबुं मुङा मा अब्ला बिनि राइट एन्सारा जागोन अपसन बी नेशनेल इन्स्टिट्यूट फर ट्रान्सफर्मिं इंडिया नीति आयोगनि आबुं मुङा फैदो दाना नेक्स्ट कुइसन नाम्बार 19 कुइसन लहित सागर एबा रेड सीआ बबे महासागरनि बाहागो अब्ला बेनि राइट एन्सारा जागोन जों मिथिखायो नङा होमबा अपसन सी इन्डियान अशियान फैदो दाना नेक्स्ट कुइसन नाम्बार 20 कुइसन गाहायनि बबेयो साहा आमेरिका आरो खोला आमेरिकानि गेजेराव सिमा रानदों अब्ला नाम्बार 20 कुइसना मा होननानै बुंदों साहा आमेरिका आरो खोला आमेरिकाखौ माने बाहागो मोननैयाव राननाय जायगानि मुंखौ सोंदों अब्ला बेनि राइट एन्सारा जागोन अपसन डी बे अपसन डी आनो स्टमास अफ पनामायानो मा साहा आमेरिका आरो खोला आमेरिकाखौ मा मोननै बाहागोआव रानदों दिनैनि भिडिअआ एसेबांआनोसै आं बिदिनो 20 कुइसन लानानै फैबाय थायो सानफ्रोमबो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम शेयार खालामना हो आरो नेक्स्टआव मा आयदानि सायाव भिडिअ लाबोनांगौ कमेन्ट्स खालामनानै बुंबानो जाबाय आरो नोंथाङा जुदि दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना आंखौ सापर्ट खालाम दिनैनि थाखाय एसेनोसै